Hi everyone, नोंथांमोनखौ मिस्टार बड एडिशनाव बयखौबो बरायहरबाय जोंहा नै मोना समावनो फैलायबाय नै बे मोनानि एसे शुटिं दंनो आरो माने जानला मोनला मा मुभिथाय फिल्मनि नामखौबो आं बारा मोजां मिथिलाबाया एसे शुटिं खालामनो फैलाबायदों नै दा सफैदों आरो एसे नायलांदो नोंथांमोना रेडि जाबाय दे बर' सोलोंग्रो ओइ जालायदो ओरै नाहरनांगोन इसोरबो ना है साला हराय नोंसोरनो जा जाबाय जाबाय बुंनांसिगौ हरदोब्रा सिगारेटा होनना बुंनांसिगौ आरो ना ओइ हरदोबा बाहागि नोंबो पास जागोन ना एबाराव जायाखै काट काट बिदि नङालै होनब्रो ओइ हरदोब्रा बाहागि बिदि नङालै जागोन दे खनसेबाव ओइ आसल मा जादों जागोन गोदान ना गासिबो गाइस लोगोफोर दे जागोन दे मिनिनांलाब्रा जाबाय जालायबाय नै बिदिनो ओइ आसल मा जादों नोंहा दिनै मोदानद्रायगोन दा दे थाब बानायनांगौ थाब आपल'ड होथारनांगौ इउटुबाव दाबो मोनसे होनाय जायाखै दाख्लैनो होनाय जायाखै एकदम ओंखारग्रोसिगोन बिसो ओंखारगोन दिनै लानायसो ओंखारगोन गाइस लोगोफोर सिगाङाव नोंथांमोनाबो भिडिअ नुनाया बे ओंखारथ'वा एसे गोबाव जागोन फाइटिंनि खोथा ना एसे खस्थ' जायो नैबे बारा फाइटिं गैया माने एसे कमेडियानो एसे सिन्था खाहिनिनोलै माबा र' फिल्मनाव मा नाम मोनलाय बावबार मोदानबाय सिन्थाया बाला मोदानजोबो प्रडिउसारफ्राबो मबाइलजों लादोना माथो मोनदों डिसिएलआर सिलारफोर दोनदो रेडि दे देलाय फिनलाय नै रायजों दे जादों जाबाय ओमफ्राय इनिफ्राय नैबे रौदा हमदाव रायलायनांगौरा मोनसे दे नै जोंहा माबा माबि एबार हानसुलायनानै औ मोजाङानो दे ओमफ्राय नोंनालाय बोरै जाखो नै आयंआ पजिसनाव दङ दे आयु दै लानांगौरा होनलायलायनाय दे जाबाय दे देलाय दरजाया नुहुरा दे औ मोजाङानो दे ओमफ्राय नोंनालाय बोरै जाखो औ मोजाङानो दे होननानै दसे गेप थानानै नोंनालाय बोरै जाखो नांगौ आरो ना नामा औ मोजाङानो दे ओमफ्राय नोंनालाय बोरै जाखो दसे थाबना होनांगौ लं औ मोजाङानो दे ओमफ्राय नोंनालाय बोरै जाखो दे पजिसनफ्रा मोजां जागोन जायाखै अनजालु जाबाय ब्लार जाखाखै दा रेडि थुखानाय नामा गोलावथार बिदिबा दे लों हमनाय खालाम हेलौ ओइबा नोंलाय फार्स्ट डिभिजनाव लेटार मोनथाम पास जाबायथ' आं होनांगौ नामा होननाङामोन आं होननादों नों खोनासंनांगौल'मोन दानलाय नै आं सर्ट मुभि खालामबाथाय आंनि प्रडाक्सना नै बिसोर आंनि बिनानाव गोजा बिनानाव साथाम साब्रै खालामगोन जेरै थैसाम फिल्माव साथाम साब्रै लायोना बेबायदि साथाम साब्रै लागोन आं थैसाम फिल्मनि बायदि बिनानाव बुरजा लागोन आङो बिनानाव गोनां दे आं लिरबाथाय स्क्रिप्ट आं लिरगोन र' साननैसो उनाव जोंहा आयंआ नै माने बाथौआव माने फुजिनाय खुलुमनाय बोर बिनायनि शुटिं आरो आयंनिया जाबाय फैदो जोब्बाय मडेल साबायलाय मडेलिं आरो नै नोंसोर मा नायफैबाय थाखो जोंहा आजा फिसायानो फुलर खाथिनि लागोन ना आजा नोंखौ ना आजा ना जिउ लालायना थांदो आरो फुलर खाथिनिलै
मेरा नातिन मेरा बेटा ओरैनो फाग्लि जाफ्लानोसै आं शुटिंआथ' जोब्बाय बायदियानो ससे समनि मोनफा मोननै दंबावो आं भिडिअखौ बेखिनियाव फोजोबनोसै माने शुटिंआ जोबनानै भिडिअ आइडि जानानै इउटुबाव आपल'ड खालामबाथाय आं भिडिअखौ डिसक्रिपसनाव लिंक होनो हागोन आरो बे आंनि इउटुब चेनेलावथ' हगारा बेलेग एक्सट्रा चेनेलाव हगारगोन आरो बिदिबा नेक्स्ट भिडिअ'आव सिमबाय साबस्क्राइब खालामनो शेयार खालामनो लाइक खालाम आंनि मिस्टार बड' इउटुब चेनेलखौ आरो नोंथांमोना आंनि डिसक्रिपसननि गेजेरजों मोनखांबाय गय जानानै खुसि जायाखैलै बारा